Subscribe now and press the bell icon. Never miss an update. आंनाबो जाथारला माथो लेखाखौनो मोजां नायनो मोनाखै एबारे जाथारला मा जागोन सोंहैनो नामाथाय थांनानै सोंहै नायनोसैथ' थ' बिदिबा सारनाव सोंहैनो थ'लाय सोंहैयाबा जानाय नंलालै आंना माथा गरम जालांबाय आंना जाथारला एकदम टिउसन लानाया थ'लाय थांना सोंहै नायनो थ'लाय Bos, nung jurang lana nung pi dulu. Let's go. Ya. Are, poinnya boy sirna nalai. Sirna mah dengarku. Anjing gara malam ni sekolah. Kita kan gagli. Ya. Mulai sirku.